बरिया गोथाव जादों लोगोफोर। हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो गासैबो मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ इसोरनि अननायाव। ओमफ्राय दिनै आं मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय स' बिदिखौनो नोंथांमोना नायलांसाबदो आरो आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर नायसंफ्लाङोब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। आंबो नोंथांमोनखौ बेक खालामगोन, सापर्ट खालामगोन हाजासे। ओमफ्राय दिनै आङो मा खालामगोन न'खराव मा मावगोन स' नोंथांमोना इखौनो नायलांसाबदो आरो। लोगोफोर नै साम'खौ सायबाय आरो जोङो गासिबो बिजावजालि ज'यैनो सायबाय। हारसिं हालाथ' आरो साम'फोरखौ सायनो हाया नालाय, सोलाबखाया लोगोफोर। ओंखायनो नै दा जमा सायबाय आरो खनसेनो थाबनो जानाय बायदि। ओमफ्राय माजों जानाय जायो नायलांबानो जाबाय लोगोफोर। मा होननांगौ जाखो उफुनलेमानो Hajiba papona na papo moni na tapibon. Hayo original pure video आरो दिनै र' खांख्राय नायनायाबो बेसे original हो मेकआप होयोब्रा ओइ सानथाम दं नै बिजयनाव मोनगोन मा 100 बायदो खांख्राय फिलिम थांनाय नोंहा थांखायथ' बेसे ओइ फैसानि फुन्दनो गांग्रि जुदाय सिदादों इफोर लाना खारनाय खांख्राय फिलिमा दिनै र' आबा मिनिबाय थानाया आरो खांख्राय गोख्रोबाबो खान्था हाग्रायासो थिंसेयाव VIP गोलैना थाहैनायखौ मोनदो। दुगैस्रां लोबस्रां खाव ब्लिद ब्लिद आरो लोगोफोर। ओमफ्राय नै आइब्रसखौ इसे लागायबाय आं लोगोफोर। आइब्रस लागायाबाथ' जाखाया नालाय, इसे आइब्रसखौबो लागायना लाबाय। ओमफ्राय ओरैनो इसे साफा जाबाय आरो। ओमफ्राय संनाय खावनायनि लाहार फाहार एबार लोगोफोर। सायनाया रेडि जाबाय लोगोफोर, जों सायनाल' होबाय आरो बिहामजो माखाया। ओमफ्राय आइया दानबाय आरो लोगोफोर। खिथु गारनायाबो जायाबाथाय माने गनाय गयि जायो नालाय। ओमफ्राय नै मोजां दाननानै माबानानै हुनाबो होखाबाय आरो मानजिनानैबो जि साफा। ओमफ्राय खोरदैखौ होना होबाय लोगोफोर अरख'नायनि, माने मारामफोरा थानायखौ माने अरख'जोबो आरो खोरदै होबाथाय। ओमफ्राय रुना लानोसै आरो। ओमफ्राय आं लोगोफोर साम'खौ रुनानै लाबाय आरो। साम' जानायाबो बिराद भेजाल आरो थामसा नङा लोगोफोर साम' जानायाबो। ओमफ्राय बेखौ आङो रुदबनानै गारनानै ओमफ्राय आरामसे थाव संख्रै रं बायदिसिना होनानै आरो फ्राम एवनोसै लोगोफोर। ओमफ्राय सबाइखौ माने रुबाय दं आरो दायो लोगोफोर। ओमफ्राय आं साम'खौ एसे रुदबनानै लाबाय आरो। ओमफ्राय रुदबना लाबाय, ओमफ्य लखबना गारबाय। ओमफ्राय नै दा थाव एसे सेरनानै एवनोसै आरो साम'खौहाय। सबाइ ओंख्रियाबो मोनबाय आरो लोगोफोर, गुरै जाबाय। ओमफ्राय सागं सानानै होबाय। ओमफ्राय दा साम'खौ स्र' होना होसिगोन आरो लोगोफोर। साम' ओंख्रि जायैया थिग गोबावसैमोनहाय लोगोफोर, दिनैसो जानो नागिरदो आरो। खननानैबो मोनबाय थाया नालाय, सोलाबबायबो थाया। ओमफ्राय दिनैसो माने जानो होननानै। सबाया गेब्लेजुबाय लोगोफोर, नै सागं सानाय लोगो लोगोनो। ओमफ्राय नै साम'खौ एवफ्रामना लाखादोंमोन ना थावजों, ओमफ्राय बेखौ स्र' होनानैसै आरो। थुङायाबो थुङा माइसि थुङा बनाबो नुवानो नै भिडिअ'आव माबा थुङा गोजासो नुलायलांबाय। मोनबाय थाथोंसै। ओजोंहाय आरो बिजावजालि 3 नाम्बारा माइरं जावबाय दं आरो लोगोफोर। ओमफ्राय मानसि बुरजानि माइरं नालाय थाबनो जोबो आरो लोगोफोर, दसेनो जावनांगौ जायो। ओमफ्राय जावबाय दङ। एबार खनसेयाव जि गुन्दै फैफादोनो आरो जावनायाव बिराद खस्थ' मोनदोनो बिथाङा बिराद खस्थ' मोनदो होननानै बुंदो आरो। दायो गुन्दैया फैफादो नालाय। सारायसे थिब सबाइजों साम'जों संबाय दं आङो लोगोफोर दायो। ओमफ्राय मानसियाबो बेनो नालाय, गथ'जों गथायजों बुरजा आरो जाजायो आरो जानायफोरा। ओमफ्राय उपाय गैया लोगोफोर, सारायसे होआबाथ' थोखायानो नै बिदिसो। ओमफ्राय दा नै थिब सारायसे आरो गोदौबाय दं, ग्लब ग्लबनो गोदौबाय दं लोगोफोर। मोनबायानो लोगोफोर नै ओंख्रिया टेस्टि नुखाबाय आरो। ओमफ्राय दिनै दुन्दियाबो गैयाहाय लोगोफोर, ओरैनो संनायसो जाबाय आरो। दुन्दियाबो न'आव फोनाय गैया नालाय, बाजारनिसोमोन नालाय। ओमफ्राय दिनै बोराया माने लाबासै। नै साखिना नायनोसै आं संख्रिखौ लोगोफोर। गोलैलायलांबायसो। साखिना नायनोसै लोगोफोर ओंख्रिखौ संख्रि नांदोंना नाङाखै। बरिया गोथाव जादों लोगोफोर।
टेस्टि जादों गुसुंबो दंलायो नै मा गोथाव जाखादों लोगोफोर दिनैसो माने साम'जों सबाय मोनजादों बिराद गोबाव जाबाय मोनजायैया बरिया टेस्टि जादों आरो अमा बेदर रानफुदलाखौ भाजा मोनसे एवबाय दं आं लोगोफोर मोनथ'वाखैनो ओमफ्राय अमा बेदर गोरान नालाय दै होनानै एकदम ग्लब ग्लब गोदौ होगासिनो दं आरो लोगोफोर गोरानाथ' आरो फ्राय खालामबाबो साद जाया नालाय ओमफ्राय दै सामब्राम माबा आलु सामब्राम बिदिनो बायदिसिना मस्ला मस्लि होफबजोब्बाय आरो गरम मस्ला थान्दा मस्ला गासिखौबो होजोब्बाय आङो भाजा मोनसे लोगोफोर दैया ओमफ्राय आं दुन्दिया एसे गारस्रोना होनोसै आरो टेस्टि नुखाबायना बेदरखौ जानोसै लोगोफोर दिनैसो एकदम साम'जों सबाय मोनजादों टेस्टि गोथाव जादों लोगोफोर बरिया enggak mobile najdों ना बाथोनमोन लोगोफोर अमा बेदरमोन अमा बेदरखौ जायासै आङो जानो बानानै दिनै